Good morning everyone. जों दिनैबो हंके नरगनाय जोंदि जों सुति मानखा हंके डॉक्टर जों समबार फायमानि दिनै समबार जों समबार जरा दंखा ताबो हंके सुति मानखा बबो किचा तिरखा हमका इकोनादि जों नग थाना हिनाले दंगो नरगनाय मानानो आनि बिदुनो कुइलामसिनि पार्थाक जरा नरगनाय दंदि म हंके जों एडिसि खुनुलों अब हॉस्पिटल खेरेंबा हॉस्पिटल फाइजाकजों तिनि अखेनाव थांसनाय गांके नरक आनि बिदुनो जाजाखे हमजाखे बा लाइक खायदि ते शेयर खायदि कमेंट खायदि नरक माने नेक्स्ट टाइम मतेबो गाहाम खायदि आनि बिदुनो नरक बाहायनाहाय आं तिनि आं हंके ताम हिमाला आनि बिदु पुरा एक मास होना आं खालायमानदिया ताम हिमान गोबां मा लोगों फाइमानि ले प्रब्लेम सराय रबुलुनि तंखांके हॉस्पिटल लोगों मातो कांके बा हाय न बिदुरा खायने निसुमग्री का सारना सुमग्री का हाथ न ताबुको हंके लोगमा नायदि आं नगद थांका हंके माने गोबां माइको जों जत रेडि खालाय दाखाना नायजाक नरनो फुनुंनाय मते बुनाय जों तिनिबो थांनायनि सिगां जतन सिनारि न फुनुगै दिनै महंके खेरेंबा हॉस्पिटल गानानि सिनारि नायतं दिनरो गाहामके नकमानानो जों बपार बकिसा नाय थांनाय हिने वान सुबि दंगो ताबला लुमाने हमका बतरिक अंखाबा आसवाना मानि रखरिखा किसाले खमंखा गे नरनो पारो थांgi ग्रो मान लोगो फुनुगनाय नरनाय मानानो आनि बिदुनो नाय तंनि पुलानसिं पाइथाक जरा तासिलेबदि महंके खेरेंबाय हॉस्पिटल इको नाय मानानो नायदि नरक नुगिया खरक नुंमानाय नुंनाय तो गोबां मा नंगो एडिसिं गाय तो तिरफ्रानि बाताम सिया नुगियां नायबा ना हायपनो आंखे मनो फास मानिबा हानबागै ननो फुनानै हिनिदा आनि बुमुंके तिया देबरमा नरक आनि बिदु नायने हंका हंके बातिया देबरमानि चैनल हने अबंको सास खालायनाय हंके मान नायनायदि नक सुति दे मांखा रिफुन माया ख सोंले थांनाय हंखा हा अट' फाय दङ मानि रल थुन रबो रेडि खायपाय जागोन खोता सिनि आं बेरे फायदि द हा उलो ता बायनो सब बेरे फायदि सिनि आं होने नों आं नौ रग थेसानि रग द मा फायना आं फोन खालायनो द हा ताबुले इंगया आं अब नगनि फायमानि आगो आइनि फायमान नगो सिमा तो या को 2 दिन के न yang डॉक्टर मा फायका हानबागसि इनके आं बसखां मास थांनाय थांसनाय वाइस म मास नगो दंसनाय नों बोलुमा हामना रक हामिया रक जों सोंहरनाय द आयो बाहेर ओंखा हामना आथनि हायाथ नायबो बिथि साइ दंबा गारि दे तेल मुराव फाय दंखा हनो अ सिगलाले फाय नरकान बिदुनो नकमाना तिनिओ हंके असुक जरा नंसनाय अरो न आनि बिदुनो मथाकसनाय